दानो जाबाय नो आरो दाहाय मोनसे दालिखौनो होबाय ओमफ्राय आंहा मोनसेखौ जाबाय मोनसेखौ दोनबाय नों हारसिं जाबायना लोगोफोरनो होबाय हारसिं जायोना लोगोफोरनो होयो दालिखौनो होबाय ओमफ्राय आंहाबो जाबाय मोननैल' मोनथ'खेरा ओमफ्राय मिमि मोनसे बायबाय आंबो बेनो होदों आइया थांखिनो होदों आङो चक्लेटखौ फैसाखौलाय सोरनिफ्राय लाबोआ बिमानि ना बिफानि ओमफ्राय आंनाबो नोंलाय आंफोर सोरनि बेसेनि सोर बेजों माजों बेसे बिलाइ थाइबाजों मोननै मोनालै बेनो मा लिरनाय दं बेहाय मा लिरनाय दं बेहाय मा लिरनाय दं नायदो मा लिरनाय दं एसे नै लिरनाय थानायजों मोनाथ' बा लिरनाय थाबासो मोनो हा नै लिरनाय थायो नै हा गोलैगोन बाव जिरायना गसङा बेयो गासिबो रायलायना जानांगौ नोंहा दिनै बेनो होबाय बियो बै सासेया बैनो होबाय बिदि जानांगौ राना नों होआ रावनोबो आरो बे जानाय बिगुरा बहा गारनांगौमोनलाय बहा गारो जानानै बिगुरा बबेयाव बे मा डास्टबिन होमबालाय बैलाय मानो गारो सोर गारा बेखौ सोर गारा हा लायदो डास्टबिनावसो जाबा डास्टबिनाव सोनांगौथ' गुड मानो लेखा बेसे नोंसोरो हा सोर गार खालि खाथा बेसे गारनायल' नोंसोर ना बिथोरा सोरनिमोन दे बिथोरा सिबाखै माथो हा सोरनि सिबिदा नैलाय सोरनि नैबिला माबानिया क्लास 4 नि रुमा नोंसोर मावा आरोना नोंसोरना जानायल' आसोल बोना बे बेसखौ बोना बे सासे जानायल' सोर जाबाय जालायबाय नै गोलैनांगोन मा नङा नोंसोर मानसि गैया नोंसोर सोरनि बेसेनि लागार नुवाखै निया हासिबो लायनां अफिसाव दंथ' सोर जानायल' आरोना जानायल' नोंसोरा फरायनो हाबाय नायाखै नोंहा फरायनो हाबाय नायाखै बिब' बिनानाव मा नाम नोंनियालाय हा नोंनिया मा नाम आरो नोंनियालाय जना नेहा दे बुं दे एबिसि बुंलाय बुंनो बिखौ हायोना नोंलाय मानो बुंनो बे हायो दा दे बुं
어, 어, M, U, B5 vậy nâng nha lại. Nè, nâng đây. Đây. English nih. 14, 15. 13, 14. 15. 20. 하지자 좀 봐. 네. Mana Huya? Termasuk kom din lai. Termasuk kom. Mana na bazarau? Sahabat. Ini harus menjaga akan kusunai.
लाखिनानै